सारानि बे प्रग्राम माबाफोर बुंनो सानो नामा जे दा एचएस आरो एचएसएलसि एग्जामाव माबायसा स्टुडेन्टफोरा फरायलांनांगो बेफोर एसे सारा बुंनो हायोबा मोजां। दिनै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै मोनसे केरियार काउन्सिलनि मोनसे हाबाफारि जानानै थाङो। दा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जिहेतु मिशन मोनसे फोसावदों। मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि जि मोनसे हाबाफारि बायदियै दिनै केरियार काउन्सिलिंनि मोनसे हाबाफारि बेखौ लानाय जादों। दा बेवहाय जायफोर मेट्रिक आनजाद होनानै उथ्रिसार जानो हाबाय आरो जायफोर हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद होनानै उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोननि थाखाय दिनै केरियार काउन्सिलनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। जे बिथांमोना मेट्रिक पास खालामखांनायनि उनाव जिहेतु स्ट्रिम मोनसे सेलेक्सन खालामनांगौनि मोनसे जिहेतु सम फैबाय। दा बेखाय जाय स्टुडेन्टआ मोनसे जाय स्ट्रिमखौ लायोबा बियो फार्दार इडुकेसननि थाखाय दावगालांबाय थानो हायो। दा बिनि थाखाय दिनै केरियार काउन्सिलनि मोनसे हाबाफारि लानाय जायो। दा बे केरियार काउन्सिलनि मोनसे हाबाफारियाव फुंखा सुबुं हिसाबै गुवाहाटि आइटिआइआव बिटेक खालामबाय थानाय मेकानिकेल इन्जिनियार बिथां अबिनाश बर' बिथांखौ हांख्रायनाय जादों। आरो बेजों लोगोसे सासे फुंखा सुबुं हिसाबै जाय बिथाङा NIT फरायनानै रायपुराव बिटेक खालामखांबाय, दायो बिथाङा MTech फरायनो थाखाय बियो आमेरिकायाव थांगोन। दा बिथां रिसर्स पार्सन बिथांमोनखौ लानानै दिनै हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेखौनो जोङो जिल्ला एबसुनि जानानै बेखौनो आसा खालामदों जायफोर दिनै बे हाबाफारियाव फरायसाफोरा बाहागो लाबाय जे बिथांमोननि फिउचार ब्राइटनि थाखाय जाहाथे आनान गसाया बोर साबस्रि हरो। दा बिनि थाखाय जोङो आर'ज गाबबाय। आरो जायफोर दिनै फरायसुला फरायसुलिफोरा COVID-19नि मोनसे थासारिनि थाखाय फरायसालियाव फैनो हायाखै, फरायसालिया दिनैसिमबो क्लास जायाखै, थेवब्लाबो स्कुलाव क्लास जाजासिम जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरा न'आवनो मोजाङै फरायो आरो मोजां गावखौ बासायनानै जाहाथे COVID-19नि बेरामनिफ्राय जानगाराव थानो हायो। दा बेखौनो जोङो आसा खालामदों। आरो जोङो फैबाय थानाय समाव COVID-19नि मोनसे थासारिया मोजां मोनसे सम फैयोब्ला जोङो फैबाय थानाय समाव फरायसुला फरायसुलिनि थाखाय गोबां हाबाफारि लानो थाखाय रनसायनानै दोनदों। फैबाय थानाय समा जोंखौ एलाउ खालामोबा सोलोंथाइनि थाखाय जों गोबां हाबाफारि लागोन बेखौ थि खालामनाय जादों।